हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ सिनाव गासैखौ फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनि थाखाय लानानै फैदों आङो दा नोंथांमोनाहाय गोबां गोनो गोथो गोबाङानो साननो हागौ नोंथांमोना दासिमबो 10,000 फैसाखौहाय बिफां गायनायनि मुङावहाय दासिमबो मोननो थाङाखै दे लोगोफोर दा मानि थाखाय जोंहा लेट जादों दा जोंहा माखासे बिटिसि इलेक्सन जादोंमोन जोंहा बिटिसि काउन्सिलावहाय जोंनि आसामावहाय दा बिनि थाखाय जोंहा माखासे खामानि मावनांगौ दंमोन बे माखासे खामानिफ्रा आद्रा थानायनि थाखाय बिथांमोना फैसाखौहाय पेमेन्टखौ सोनो हायाखैमोन दा नोंथांमोना मोननो थांगासिनो माखासे आरो माखासे स्टेट वाइज आरो डिस्ट्रिक्ट वाइज जोंहा आसामनिसिम बिथाङाहाय सोनानै होबाय आइजोफोरनि रांखौहाय आरो नोंथांमोननि गामि भिलेजफोरावबो नोंथांमोननियावहाय माखासे सार्भिसफोर नोंथांमोनाव फैदों जानांगौ नोंथांमोना सोरबा बेबायदिनो नाम फैजायाखैबो जानो हागौ दा बिनि जाहोना जाहैबाय नोंथांमोना बै समावहाय माखासे फर्म फिलआप खालामनाय समावहाय नोंथांमोना सोरनियाबा माबा मोनसे भुल जादोंमोन खोमा बिनि थाखायनो नोंथांमोननि नाम लिस्टआहाय फैयासै स' दा लोगोफोर जोंहा नैबे नगाव डिस्ट्रिक्टनिखौहाय नगाव इलिसनिखौहाय दिनै सोबाय दै लोगोफोर दिनै सोबाय मानि लोगोफोर बेवहाय चेकखौहाय सिएम बिथाङाहाय राननानै होबाय दा 26,585 जन बेनिफिसारिसफोरनो नगाव इलिसनिखौहाय सोनानै होबाय दै लोगोफोर चेक राननानै होबाय थारमानि दा आरो बेजों लोगोसे जोंहा बङाइगाव इलिसनिखौबो सोदों लोगोफोर बङाइगाव डिस्ट्रिक्टनिखौबो दासिम बिथाङा माखासे खोथा बुंदों लोगोफोर दा नोंथाङा बेखौ नायलांबानो जाबाय आरो खोनासंनानै मोजाङै बुजिना लाबानो जाबाय जोंनियाबो बारा गोबाव गैला लोगोफोर क'क्राझार डिस्ट्रिक्टनियाबो नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर আজি নগাঁও বটদ্ৰৱা সমষ্টিৰ 27,000 মহিলা উদ্যমিতা আঁচনিৰ প্ৰথম কিস্তিৰ ধন আমি মুকলি কৰি দিলোঁ আৰু ৰাইজৰ উৎসাহ উদ্দীপনা ই প্ৰমাণ কৰে যে এই আঁচনিটোৱে প্ৰত্যেকটো সমষ্টিতে ধনৰ উপযুক্ত ব্যৱহাৰ হোৱাৰো খবৰ আমালৈ আহিছে মই ভাবোঁ যে এই আঁচনিটোৱে অসমৰ মহিলাসকলৰ মাজত আত্মনিৰ্ভৰশীলতাৰ এক নতুন আন্দোলন আৰম্ভ কৰিব মই নগাঁৱৰ আই মাতৃসকলক আজিৰ এই আঁচনিখনৰ বাবে আকৌ এবাৰ অভিনন্দন জনাইছোঁ नोंथांमोना खोनाखाबाय लोगोफोर आरो बेजों लोगोसे जोंहा बङाइगाव इलिसनिखौबो 20,308 जन बेनिफिसारिसफोरनोहाय चेक राननानै होबाय दे लोगोफोर दा जोंहा खाथिनिफ्राय खाथि सौफैबाय इलिसआहाय डिस्ट्रिक्ट वाइज बिथाङाहाय सोगासिनो दङ आसाम स्टेटआवबो जोंहा मोनजेनबायानोसै लोगोफोर दा नोंथांमोना बारा गोबाव सम नेनांगौ गैला दा नोंथांमोनाहाय मोनथारसिगोन दा जोंहा माखासे लिस्टबो फैखाबाय आरो जायफ्रा लिस्टआव फैयासै नोंथांमोना मोननाय नंला दा बेनो फाइनाल लिस्ट जानानै फैबाय लोगोफोर আজি বঙাইগাঁও বিধানসভা সমষ্টিত আমি 21,000 মহিলাৰ মাজত মুখ্যমন্ত্ৰীৰ মহিলা উদ্যমিতা আঁচনিৰ পুঁজি বিতৰণ কৰিলোঁ প্ৰায় 20টা সমষ্টিত আমাৰ পুঁজি বিতৰণৰ কাৰ্যসূচী ইতিমধ্যে সমাপ্ত হৈছে প্ৰত্যেক মাহতে আমি 20টা 25টা সমষ্টিত এনেকৈ পুঁজি আমি বিতৰণ কৰি থাকিম যাতে জানুৱাৰী মাঘ বিহুৰ আগতে আমাৰ এই বিতৰণৰ প্ৰক্ৰিয়া সম্পূৰ্ণ হ'ব পাৰে মহিলাসকলৰ মাজত যথেষ্ট উৎসাহ আঁচনিটো তেওঁলোকে ভালকৈ বুজি পাইছে আৰু সকলোৱে এই ধন উৎপাদনমুখী কামত ব্যৱহাৰ কৰাৰ কাৰণে সংকল্প লৈছে মই ভাবোঁ যে ই ৰাজ্যখনৰ গ্ৰাম্য অৰ্থনীতিত এটা বিশাল প্ৰভাৱ পেলাবলৈ সক্ষম হ'ব दा बेनिखायनो नोंथांमोनाहाय जायफ्राहाय केवाइसिफोर होनांगौ दङ नोंथांमोना केवाइसिफोरखौ मोजाङै होनानै लाबानो जाबाय बेंकआवहाय आधारजोंहाय लिंक खालामनाया गोनांथार दै बेजों लोगोसे जायफोरा बै समाव नोंथांमोनाहाय लन लादोंमोन नङा होमबा दा जायफोरा नोंथांमोना लन लादोंमोन दा नोंथांमोनाहाय लन लादोंमोनब्ला आरो लनाहाय नोंथांमोना जोबाखैब्ला किस्तिफोरा दा नोंथांमोना
बे केसटिफोरखौहाय मोजाङै क्लियार खालामनानै लाबानो जाबाय, सुख'जोबखाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना जिरोजा फैसाखौहाय मोननो हायो दै लोगोफोर। दा बे जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां दै। दा नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ, थाबैनो मोनसिगोन। जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनियाबो लासै लासै आसाम स्टेटनिखौहाय बिथाङा सोबोगासिनो दङ। जोंहा ओरै नगाव आरो खाथिनिफ्राय खाथि जोंहा ओरै बङाइगाव LAC निखौहाय सोजेनबायानो, माने चेकखौहाय रानना होजेनबायानो। दा बिथांमोना चेकखौ सिफायनानै बेंकआव थांनानै फैसाखौहाय गावनि एकाउन्टआवहाय ट्रेन्सफार खालामनो हासिगोन। दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट्सआहाय। दा नोंथांमोना जायफोरा बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना नायदो आरो बेजों लोगोसे जायफोरा चेनेलाव गोदानै फैसनदों आरो सोरबाफोर जुदि चेनेलखौ गोदानै दासिमबो साबस्क्राइब खालामना लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना फिउचारावबो बेबायदिनो बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान गोदान लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबनो सानबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो नायनो आरो खोनासंनो भिडिअआ गोलावद्राय जायोब्ला बरिं जायो, बेनि थाखाय आं एसेखिनियाव भिडिअखौ दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन फिन खेबसेबाव। थेंक इउ फर वाचिं, see you again, bye bye and take care, love you all.